हाय फ्रेन्ड्स, आंनि दाउ बेदर गोरान आसार बानायनो लादों आङो। माने नैबे थाव गुदुङाव बेदर गोरानखौ माने गलायनानै लाहांदो आरोखि आङो। बेदरखौ माने रुनानै फोरानग्रोनानै लाबाय। बेनिफ्राय नैबे संख्रि बानलु नैबे मस्ला, ओमफ्राय नैबेयो माने लं एलाइसि बिदिनो गोबां मस्लाफोर गुन्दै एसे गुन्दै बानायना लाबाय आं देनानै बे थबसियावनो। आरो नैबे बयाम खालियाव सोसिगोन आरोखि आङो। बेनिफ्राय नैबे बेदरखौ रुनानै फोरानग्रोबाय, ओमफ्राय एवफ्रामना लाबाय मोनजासे। ओमफ्राय थाव गुदुङाव आङो माने सामब्रामखौ बिगुर जेननानै थाव गुदुङावनो होखाबाय। बेनिफ्राय दा बेदरखौ मस्ला मस्लि होनानै गलायना लासिगोन आरोखि। नै दा जिरा मस्ला गुन्दैखौ आङो होहांदो, माने नांगौ जखानि आरो जेनेबा नांजासे मस्ला गुन्दैखौ होबाय। दा बानलु गोरान आरो नैबे बार' मस्ला गरम मस्ला बेफोरखौ माने होनानै बेदराव मोजाङै थावखौ बेदराव मोजाङै नांजासे माने गलायनानै लासिगोन आरोखि। गलायनानै लाबाय, मानो होनोब्ला आखाइ फारसेजोंनो भिडिअ बानायनाय नालाय एसे माने उसुबिदा जादों। फारसेखै मबाइल हमदों, मबाइलजोंनो आं भिडिअ बानायो नालाय फेसिलिटि गैया, बेनिखायनो आं मबाइलजोंनो भिडिअ बानायो। दा माने बयाम खालियाव बेदरखौ सोसिगोन आरोखि। मोजाङै नांजासे जाथावथाव बेदरखौ माने गलायनानै लाबाय। बेनिफ्राय दा बयामाव सोसिगोन आरोखि। सोगासिनो, माने थावखौ नांजासे होथारनांगौ जायो। हाय लोगोफोर, आंनि बेदर गोराननि भिडिअखौ नुनानै मोजां नुदों नुवाखै? जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक आरो शेयार खालाम दाबाव, लोगोसेनो साबस्क्राइब खालाम। आरो मोजां नुवाखैब्ला साबस्क्राइब खालामाब्ला आंलाय मा बुंबावनो। दा बेदरा माने बयामा गिदिरथार, बयामाव माने बेदरखौ नांबावगौ आरोखि। दा बेखौ माने आङो थाव गोदिखौ लखबजोबना लाबाय। लखबखांनानै माने बयामाव फुल बेदरखौ दोनगोन नालाय आङो। दा आरो नेक्स्ट बे गामलायावनो आङो माने बेदर एवना दोनबावखानायखौ माने गलायबावसिगोन आरोखि। मानो होनोब्ला आङो बयामखौ फुल दोनगोन, आद्रा खालामनानै दोना आरोखि। नैबे गुफुर नुजानाया सामब्राम गुफुर बिगुर जिरनानै आं थावआवल' गलायना होदों, बेखौ एवफायाखै। आरो दा माने बेदरखौ नेक्स्ट आरोबाव माने गलायबावबाय आरोखि आं। मानो होनोब्ला थाव फुदुंनाय, बेदर एवनाय, रुना फोराननाय बेफोरखौ देखायब्ला भिडिअआ गोलाव जायो नालाय, माने आङो बेफोरखौ देखायासै। थावखौबो आं फुदुंना लाखाबाय, ओमफ्राय नैबे बेदरा माने मोनजासे एवखाबाय। बेखौ माने दा गलायबाय आरोखि, गलायनायखौल' आं देखायबाय। दा गलायनाया जोब्बाय नालाय दा बयामाव सोसिगोन। बयामाव आखाइ थाइसेजों सोनाय नालाय एसे माने गोलैजानो गिहाङै सोदों आरोखि। आरो खोस्लि मोनसे होब्लानो माने बुंसिगोन आरोखि। सालायाबो गिदिंलायलांला आंना। बयामा बुंबाय आरोखि दा। बेखौ बिदिनो गोबावैबाबो दोननानै जाजाबाय बेदरखौ। जेब्ला लुबैयो अब्लानो
लोगोफोर आंनि भिडिअखौ बोरै मोनखो जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।